कल्याणपुर मया लेलाजाक बिरिंदिया मथानि बखाक्तै सालसानि पान्डाख्लाय जाखा हानि बागै लांमारि लांनाय बिरिंदिया रत्न कितिंगै तेलियामुरानि कुंजमुरा थायो पान्डाख्लाय जाखा अ पान्डाव नारवायंगै माजाक फाइका लेलाजाक बिरिंदिया प्रेसिडेंट बीर बहु जमातिया जीएस रुपेश जमातिया लेलाजाक बिरिंदिया सीआरपीएफ सेक्रेटारी अनिल जमातिया लेलाजाक सीआरपीएफ रक अ पान्डानि बिसिंतै खड़क चीनी लांमा चनाय बिरिंदिया रकनो मुइतु खाई बरकनि मांगप्लियो खुमबक जाखा लांमा आरिनाय रकनि मुंखा बीएसएफ टमिशन जमातिया हदाराय कामी बीएसएफ जबक मोहन जमातिया तृष्णा कामी आर्मी सुनजित जमातिया तृष्णा कामी रूपकुमार जमातिया तुईथामपुई कामी बीएसएफ इशाहरी जमातिया कुंजमुरा कामी बीएसएफ चांतना हारी जमातिया हाताई कुचुक बीएसएफ लीलमणि जमातिया कुंजमुरा कामी ताई बरकनि नुखुनि बर रकनब अ पान्डानि बिसिंतै बरम याफार जाखा आदरणीय बेंगल बसंगनि प्रेसिडेंट श्री बीर बहादुर जमातियानो बनि आचक थायो खाबाय खुंबाय गबो आचक थाय नारक बायदि होनै कयजों खायनो गरम गोनां जोंनि पारानि राजा जोंनि चौधरी श्री किरण मानिक जमातियानो बनि आसन ग्रहण खायबायदि होनै खाबाय खुबाय कबहजां लिंलाजाक सरदार लिंलाजाक श्री मयंगनि एडवाइजर श्री मुनिकान बनबोबनि आचक फाइदिं खाबाय खुबाय कबकजां जमातिया जनरल सेक्रेटारि मयंगनि बनि जागा थायो आचक फाइदिं खाबाय खुबाय कबकजां बनबो खाबाय खुबाय कबकजागो ब्रज साधन जमातियानो बनि आसन ग्रहण खायबायदि होनै चिनि हाय हाय न चिनि मयलनि सेक्रेटारि एडवाइजर होनै एशियार दीनदयाल बसंगनि गरम गोनां श्री अनिल जे आचक मा जागायावनो जतन आचक दिहुनै खाबाय खुबाय बरंनोबो कयजों जेन ताकफोनो सिनि फौजी खाइ दंनाय आनि साय अखरा आनि साक जालाय तेबोनि फेमिली जारा शहीदों थांनाय मार्टियार्स रंनि जारा फेमिलीनि मेम्बार्स दंनाय बरंनो बानि पाइफलाय हामबाय माया फागो आनि पुस्कागो कक काहामा आनि साय अखरा जाग्रा आनि बाबानि समान समाजनो तै दुलनाय सिनि जे 30-35 ता पारानो तै दुलनाय सिनि बुद्धिजीवी बररक इंटेलेक्चुअल बररक सि कक कहा साइकलांजाकबा आं अर जाहाते इसे कक बां सानिबो थांलिया आनि जे सिमानि आं किसिसा शेयार खायनाय आं खरकसा ससियेल वर्कार रंगै तिनि अर फाइमानजाक फाइमानि तेनरनो हामबाय माया फागो आनो किसिसा हाजांमोन बिसिंतै फाइमानजाक फाइदि सामाबा स्पेशली बरनो हामबाय माया फागो अम हाइखे फुजिरनि कक तै आं आगे फानो बोलो वांसगो जों नायनाय गेसिनि समाज जेकुनु सामुं काहा तां फाइखांखे सेरजा गिया बरनो माने ताहि सासिनाय रखा खाइनारनिबा प्रिजार्व खाइनारगानि मतो अम हाइ वानसक मुं बेलाइखे नुकजा गिया स्पेशली फुजिरनो तै आं अनेक वानसगो नायनाय माने आं अबजार्व खायनाय गेता नायसय जे फुजिबाय खायफैनाय रक
जों হয়তো পারাগো তংলাইমানি এরপরে 20 বছর পরে বড় রিটায়ারমেন্ট ফাইগৈ পারা ফাইফ্র বড়নি যে তমুং চামুং কথাবার্তা বড়নি যে এক্সপেরিয়েন্স বড়ক যে আরো ফুজি খাইতে খাইতে বসক सोलों बखाना বড় কেবা আম জগুই নাই নাই কरै পারাগো आं नाय नाय आयौ जों बाय बाक्साखौ ब्रबो sak baksa haike tonglai tongfaima ba dada ngaibo dada आंबो फायong हागस तंगलाय दङ बा बरन बिसिउ जे गुन तंमनि जिनि हानि बाङै जे ब्रक सामु काहा का तां थैमनि ओ बॉर्डर फिल्म र नायफ्रो काइससि जों किसा रियलाइज खाइ नैगि आप्रो नायते नायथौ